दुब्लियाव फोराननाय अमा बेदर টুকুৰা কৰিব লাগে কেলা দেই মই কৈ দিম তোকে খানাটো আপুনি দিব লাগিব কোৱাটো কৈ দিব টুকুৰা কৰাটো বেলেগ হ'ব লাগিব খানাটো বেলেগ লাগিব নহ'লে অকল এটা আদা এই ইউজ এটা লৰে আদা দেই ফিছে হাই না নাนี่จังกันครับ Muốn hàng cái này đấy. Ôi. Muốn hàng bắp được mua ít bữa rồi. Đâu ra đâu dây này. Được lý xét. Đặt đi mà ra. Nó có có ada. Ada. Ada kiji. Bisa kok. Imam. Rồi, được rồi. Hả? Rồi, xả đi. Ria glob cái đồ này vậy nè. Này लोगोफोर अमा बेदर रुगासिनो दङ आरोना आङो दानि लाबोफादोंमोन जोङो दखानाव बाजारनिफ्राय इनिफ्राय माने बालिगावनिफ्राय गामियाव फैदों नालाय जोङो दायो माइ हानो इनिफ्राय माइआ जोंहा हाजोबनो हायाखै नालाय दब्लायसे दंबावो बेखौहाय हानो थांनो नागिरदों आरो जोसा दब्लायसे दंबावो दाख्लै बिस्थिबारावनो हादोंमोन खिन्थु माखासेखौ हानो इनिफ्राय दायो बेखौहाय आङो रुबाय आरो दुब्लियावनो लांफानोसै आङो न'आवहाय रावबो थानाय जानाय नंला नालाय बिनिखायनो माने आङो दुब्लियाव फोराननो लांफानोसै इनिफ्राय औ माजों संनानै जानाय जायो दाहाय संनानै जानोसै माइ हाहैग्रोनानै लोगोफोर माखौ अ मर्टन मोनबाय नोङो दे जादे गगा मोनदों नोङो सना ए गुंग्राया जाबाय रुनायाबो नै ग्लब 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 गोदौबाय दसे जाबाय आं रुनाया थांनोसै जों दाना दुब्लियावहाय रानिखौ बानानै लाबाय आङो नै रानिया ओरै नाहरलाय रानि उन्दुखाबायानो नामासि नोंलाय उन्दुनोसो ओंखारबाय मा जानांगौ जाखो माइ हानायालाय थांनोसै दुब्लियाव नै मनायाव दै फुदुंनानै लाबाय आङो एसे रानिनो थाखाय इनिफ्राय नै अमा बेदरखौहाय बेयाव सोना लाबाय आङो नै गेलेग्राबो सोदेरलायबावबाय मामिया नै दै गुसुबो एसे लाबाय नै नारेंबो लादों नैयाव फोराननो लानोसै आं नैखौ जेंगायखौ अ नै माइबारि मोनफैबाय नै लोगोफोर दानिया आङो नैनिफ्राय रानिया जिरायबाय आरो नै रानिखौ फज'नानै दोनबाय गेलेबाय थासिगोन इयो गेलेग्राबो लाबोखादों नालाय इनिफ्राय नै अमा बेदरखौहाय बेयाव फोरानबाय नै सान्दुङाव मबाइल नायनो बिगासिनो दङ मामिया जोंना इनिफ्राय नै रानि बिफाया हागासिनो दं बैयाव इनिफ्राय नैबेनो आरो जोंहाना नै जोसा माइया बेखिनियानो दब्लायसे गिदिर खानै हागोन ना हायाथाय दिनैहाय फैनायाबो एसे सानजौनाय जाबाय इनिफ्राय हायाबाथाय गाबोन एसे हाबावनोसै इनिफ्राय जोंना ओइ नैबेखिनिखौ हाखांजोब्बाय आरोना बेखिनिखौहाय इनिफ्राय ओइ नै बैयावहाय माइ जमा नुहुरदोंना लोगोफोर गोजानावहाय बियो माने जमा खालामनानै दोनबाय आरो जोंहा दुब्लियावनो माने माबा खालामसिगोन बेखौहाय मारा नासिगोन आरो बिनिखायनो माने न'आव लाङासै ओइ नै दुब्लियावनो जमा खालामना दोनदों नै एसे जुम खालामनानै देखायनो आङो नै बेनो र' मामि मबाइल नायनो बिगासिनो जोंहा मामिया र' दै मामि दै जोसा माइ मागोआव सोरबाफोर फिथा जानोबा फैनो हागोन जोंहानाव लोगोफोर जोसा माइजों
जोसा माइनि फिथा जोसा गोसोम फिसा फिसा मागोआव फिथा जानो फैदो नारें जाबायहाय नै जोंहा लोगोफोर जि गोथावनो नारें जुमब्रा गोथाव मामि नै जि गिदिरखामोन नारेंआबो गोथावथारहाय गोदै गोथावथार जादों नारें अयथासार गोदैखाहाय गगा मोननाया माबायदि जादों नालाय गोथाव गोथाव हाखांबाय लोगोफोर दानिया जोंहा माइ हानाया नै गासिबो हाखांजोब्बाय आरोना हाखांजोब्बाय दिनैहाय फाइनालि जोबमारथारबाय आरोना जोंहाना बे बोसोरावहाय माइ हानाया लोगोफोर बेनिफ्राय जोबोद मोजां मोनबाय हाखांबाय नालाय दिनैहाय बेनिफ्राय फैगौ बोसोरावसो हानो मोनसिगोनलाय आरो बिराद हानोबो मोजांथार मोनदोंमोन माने दिनैहाय जोब्बाय जोसायाथ' बिराद मोजां जाथारदों हानो गुरै गुरैनो बेनिफ्राय दायो न'आव थांनोसै लोगोफोर ओइ नै सानाबो मोनाबोबायानो गोथां गोथां नुबोलायबाय खोमसि जाहांबाय मटर साइकेलजों थांसै जों दाना नै मटर साइकेल दङ जोंहानि थौदो मामि आं बानोसै नोंखौ दै दुब्लिनिफ्राय फैनानै नै ना सारबाय लोगोफोर जोंहा नै 1.5 केजि जानाय आयै बाब्राब गुलायदोंहाय 2 केजि जागोन 2 केजि आयौ भगबान दैयाव थांफिन गारगोन दाहाय नै जा गिदिर मासे मोनखाबाय नै नायलाय नै मबाइलाव फिसा बायदि नुदों दै जा गिदिरखा नै 2 केजिसो जागोन नामाथाय लोगोफोर आयौ सेरसेनि बारा जागोनहाय इयो 2 केजिनि खाथियाव जामारगोन हैत्तेरिका Dereka oi ओंखाम संजानो नागिरदोंलै अके सावथालनाव हाबैनो दाय मावहैनोसैलाय सावथालाव दाय मावहैनोसैलाय अ Hey, tolota. Ang. Ewnोसै ओरै पिस पिस. बिदि साखा साखा हादो. खासि जांख्रानि बरिया एवना जाथारनोसैहाय लोगोफोर नै. साखा साखानो जि आराम गोदाखादों नै. पापाया जि आराम गोदादोंना? हाब्रुखि? गोबोरखि दंमोन. Hey. Ating sukan ro. Ji budak kakak ini. Nah ya. Masih ji budak kakak ini. Pis nih. Ikut payung sih, nak kawit. Bai nak aku mah nih. Beda kali mani dong aku ini. Beda kali nih. Lalu berbeda kali nak nilai. Mami, ada pisau na? Ada pisau na deh mak, berubah sikap mak. Daना नै आङो संनायनि आराम्भ खालामनोसै आरोना नै अमा बेदरा नै दहायो दुब्लियाव फोराननाया आराम रानखाबाय नै ओइ मामि मा सना जलफि जानो मा जलफि लानबा न बेनिफ्राय नै नाया सायखांनानै सुजोब्बाय आरो स्र'नो साफानो रानि बिफाया सायनानै सुबाय बियो बेनिफ्राय नै
जलफिजों माखासे रुनोसै आङो नाखौहाय बेनिफ्राय माखासे एवनोसै खासि जांख्रानि बिराद जाथारनोसै होननाय बायदि जाबाय आरोना दिनैहाय नै बुरजाथार बेदरा बिराद जाथारनोसै माने नाबो जानोसै अमा बेदर गोरानबो जानोसै बेनिफ्राय नै संनो थाखाय आङो अरखौ सुखाजोबनानै दोनबाय नै मोननैथिंबो अरदाबाव दैखौहाय जानहरग्रोदों नै सारायखौ जानथ'वाखैनो सारायखौ जाननोसै पियासफोरखौ हाना लानानै नै पियासाबो हायाव अमा बेदरखौ एवहरबाय आङो नै बेखौ फाजा गोरान एवनोसै आं आरामनो दै एसे होस्रोनानै गोरान खालामनोसै फ्राय एवनोसै बेनिफ्राय नै बैथिंजाय आङो दे दै फुदुंगासिनो दं आरो थौआवहाय ना रुनो थाखाय नाजों जलफिजों रुनो ओंख्रि बिदै एसे गोदौबाथाय नाखौ जों जलफिजों होना होनोसै आङो दैया गोदौथ'वाखै नालाय होथ'वाखै नैबेखिनिखौ रुहरनोसै आङो जलफायजों ओंख्रि खर'खौबो रुफाबाय बेनिफ्राय ना फिसा मानैसो रुबाय नै ना रुनाया मोनबाय नै लोगोफोर नै मबाइलासो खेंख्रा जाफ्लांलायबाय नामा आंना नै नाजों जलफायजों रुबायहाय बरियानो नै आयौ मासे गोथाव रुखो नै आङो ना खर' जि मोजां जाखाबाय बेनिफ्राय बिथिंजाय ना एवहरगासिनो आरो नै रानि बिफाया बेनिफ्राय बैयाव नै एवखांनानै दोनजोब्बाय आरो माखासे मानि नै एवखांजोब्बाय नै बोखांजोब्बायानो इयो आं भिडिअ बानायगौ नै नैयावहाय ओरैजाय हरलाय एसे नायनि नै एवखांजोबनानै दोनबाय माथो खामफ्रामबो जालायदोंहाय नै इयाव जानोसै लोगोफोर दानिया जोङो ओंखामखौहाय रानियाबो जि जाबायानो मालाय रानियाथ' नै ना फ्राय एवनाय खासि जांख्रानि बेनिफ्राय नै अमा बेदर फ्राय एवनाय बेनिफ्राय नाजों जलफिजों रुनाय ना खर'खौ रुफादों ना खर' गिदिरखौ बेनिफ्राय ना गिदिरनि खर'खौ दा बासिगोन दै आं र' दै अमा बेदरखौ जाग्रो दे मा जानोसै बरियानो बेनिफ्राय नायलांदो नोंथांमोनहा बयबो दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो अननानै बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो आरोना बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय दानिया जानोसै लोगोफोर बिराद गोथावनो मालाय मामिया जाबायानो गोथाव जादों नामाहाय सना नै नोंना ओंख्रिया बरिया गोथाव ना नै अमा बेदरा नै अमाया नै बेदरा जादो जोंहा माइ हाखांबायना खासि जांख्रानि दुब्लियाव फोराननाय अमा बेदर औ ओंख्रिखौ एसे लोंनानै नायनायसै बिराद गोथाव जाथारदों नालाय मोदोमसोगारदों ओंख्रिया रुनाय बिराद टेस्टि एकदम जलफिजों बरिया जाथारदों बिराद गोथावखा मस्त गोथाव ना खर' ना गिदिरनि जलफि मा एसे गोथाव अमा बेदर फ्राय एवनाय बिराद टेस्टि जाखादों ना खर'नि मेलेम नै जि गिदिरखा माथि मिलौदों गैला इयावसो गैया नैखौ जा मा इखौबो जाबाय दा आङो जा इखौबो जाबाय
나 그거 알아봤나 돼? Ngập. 와 먹네 한번 안 맛있는 거. Ngập cơ bạch ra. 수동어. 응. 나 맛있는 거. 네, 나 gidi kau 맛있거든. 네, dia baras supaya. Bạch là cho em nè. Dạ đi. Người có chán không? Có rồi nhỉ? Ôi, thao sao cái thao ra khá được này. 솔피하자. 수고 잡았는데? 잘라난 자리? Cô đi đây bà bấm. Mà mình làm. 바로 좀. Bảo là được. 좀 거시 먹으니. 잡아. 아유, 가을로 쓰고 이제. 짜증나. 나시라 너 좀. 뭐 잡아 타다. Ôi, đi đi đi. 테스트 잘 되나 마미? Hai bên chạy. Rồi. Lên kia. ada. Gì thế? Bác. Gì thế? Khai vô lại mà mẹ. ada. Gì thế? Khai vô lại mà mẹ. Gì em? 그래. Khai vô lại. 수고잖아 이거. Rồi, kinh đi chút kì. 수고난 거. Nó cho chút đi khai lại. 아, 뚜거. 해봐. 에서 같이 봐. 잡아야 돼. 잡아. 나라. 그리고 야지 모든 가능. 비스바기를 구리룸 파파고라 가능한. Đi đi đi. Đi có thật. 이거. Ê, mami. À bấm. dạ. 능사. Ăn đẹp. để giả được. Dạ đi. Ăn chứ. Đi chưa không gặp nữa mami. Ăn cứ làm cái dòng khen á. Mami. Mà chân cho một khen á. Ăn lại làm khác. Nắm. Ê, nhưng bùi lại thằng bạn. Bùi nha. Bùi thằng bạn. giả được. 맛있는 봐. 안장크. 파고 돼. 맛있나 돼. ăn người nó cái 맛있는 짜. 엄마 비도람. 사람 밤 này thấy. 비라 끝 터다 등. 물 좀 등. 다이어는 밥이야. 밥. 다이어는 밥이야. 나. 나는. 나 코로나 비라 끝 터다 등. 메레마. 메레마. 맛이 끝 터다 등. 나 코로고 비라 끝 터면 양아. 약간 서서 잘 나을 거 hả? 아유, 자, 발라봐 더 등해. 수비야. 수동 걸리 마. 자, 다 자나가 돼 마. Dưới này ạ. Bây giờ trong ạ. xoắn năng thả. Là bớt. Bây giờ nó trong nó này. nó thằng cơ. 여기 양 맛이 나오네. 간 날라. 그래서 아니, 또 맞추는 방. 자, 무장 담니다 절피가. 그 작게 하게. 뭐 그냥 그래. biết được có ra được. Không ra đi. Không ra đi. Không ra đi. Không ra chết. cái cũng ra được. rồi, 수고했으니.
मोजां हरना जा 오븐 피자예요. 오븐 피자. 야, 오븐 피자. 야, 오븐 피자. 피자 왜 준다 너 도비 다져 감들. 같은 자만 다져. 우르고들 오븐 자네야. 맞는. लोगोफोर गोथाव गोथाव जाथारबाय जोङो 우르 다쳐봐라. 응. जि गोथाव जाखाबाय 니 것도 मा 다쳐봐. फिसा सानजो 피카 피카. दे जा बेखौ जानोसै आंबा दे दे 너너너너. दे 너 이제는 दे एसे जा र' आं बसनावनि ओमफ्राय बेखौ जाबो नोङो जा दे 내가 응, 잘해? 자 응. 그래. 응. गोथाव जादों बिखा नङा इयो अमानि आमाय थुख्ल जाबाय थादो दे आं जाखांबाय दे 응, 안 잡을 안 나가. 뭐 먼저 보세요. 이런 거. 자. 따라 빼놓나. जाखांबाय लोगोफोर दानिया बिराद गोथावनो बरियानो नाजों जि गोथाव जाखाबाय एकदमबारे अमा बेदर फ्रायाबो बिराद गोथाव जादों ना फ्रायाबो बिराद गोथाव जादों ओंख्रिया माने मुथिथे सब गोथाव जादों बास्लायना नायखो मोजां गोजाखा अमायाबो हाराबो गैथारा एकदम जि मोजांखामोन जा हारा नङा इयो मा बिखासो जा बासिनाङा ले र' मा थांफाखो जादो दे नों जाबाय थादो दे आंहा जाखांबाय दे मामि दे नेबाय थागोन दे आं नोंखौ दे बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बेनिफ्राय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदों थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरबाय बेनिफ्राय दोननोसै बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनबावसिगोनलाय बाय बाय दे बाय बाय होनदो